आं बेखायनो खिथाखानो बुंखादोंमोन ना आदा खिथाखानाय मोनब्ला बेफोरबायदि लासिं सिं जानाय नङामोन बाजै फैलायनाय लासिं सिं जाबायना दाना मा रायलायदों बिसोरलाय होद जाम्बा दालाय माथो जाखो मा जाखोसो होनबावबायलै बेखौनो मोजां खोनासंखुमायाबा जानाय नंलालै आइया माबाफोरसो जाबावबाय नामा नै खोनासं ओइबार साबसिनसो जाबायथ' नोंसोर मिथिगौ जाबाय दे हयथ' नों खोन्थाखानायब्ला नोंबाजै हगार हरनाय नङामोन दा लामाया गैया बेबो मोनसे आंनाबो एबार लामाया क्लियार माबासो बुंसिगोनलाय नामाब्रा बेलाय फिफा नोंना मा रल मोनलाय माबालै बिमा थिकादारनि रल आरोबा मा सोंबावगोनलै सयथिबो ओमफ्राय माला दंबावो नोंनि शुटिंआलाय मोजांसो बुंदों नों दाखालि बरबाद खालामहैजोब्बाय नोङो नङाहाय जाम्बालाय आंनि अनगायै दस्रा हिनजावबाबो बिदिखौलाय सानखागोन ना गावसो सानखाथारदों बे माबा गुरै जाफ्लालायदों बबेनि फैसा मोनो ना मोना फिफा बिसिबां मोनो है बहाब्रा देनां एसे फेमास जाबा मोना बे होमबालाय थांनो मोना नोङो बिदि जेबो मोनाबालाय दंना गैयाब्रा आदायासो दंबायबाय नामाब्रा लासिं सिं एक्टिं खालामनानै मा मोननांगौ आं थिनहरा बाजै ओइ बाजै नङाब्रा जाम्बि मा बुंबाय थायो नोंलाय मा मावदों आंलाय सानसेनि एफाबां फैसा मोनसोलायनाय जागोन ना बाजै बाजै न'आव दङ ना नै दङ ना न'आव बेथ' रने नङा होमबा ना औ नङाबा माथो मा खिन्थानो फैलायखो बेलाय फिफा न' सिङाव थाहैलाय माबा मोनसे बुंखाथारलायगोन बियो दिनै बेखौ माबा मोनसे खालामाबा हगार हरनो ना दंना गैया जाखो न'लाय हाबनोथारसिलां ए रने नागै न' सिङावहाय खोनाथाराखैहाय आगै फै हाबफै दे जागोन बाजै जिराय आगै जिराय हाबलांनो होननानै फैदों आं बाजै ए दे जिरायदो आदाया गैया दा बाजै ओहो दहाय फुङावनो ओंखारलांदों जिराय आगै जाथारबायलै आं सानखाथारदोंमोन बाजै आदाखौ गैया होननानै दे आगै जोंहा सानैजों मोजां गाज्रि एसे रायलायनोसै औ बाजै नै बाजै मा जालायखो आगै माबा गोदान नुबोबावलायबाय नामा नों दाखौ साला सैमाया खियानो फैदों बे जोंनाव आरोबाव र' नों नै बाजै खोथाया ओइसो जाहां मोनसिनथारबाय आङो बुजिया सोमजिया मा उइ जाखो बुजिया बोरै बुजिनो बाजै आदा मोनहा जिबायदि रायलायो बुजिनो गोब्राब जाखागोन आरो बुजिखानायबो नंखाया मा रायलायनो फैदों बेलाय बेबो नों दा बुंनायसो नामा मासि जाम्बिदोंलाय नै खोनासं आं दहाय लांगोना सेराव दालाय माथो जाखो एबार साबसिनसो जाबायथ' एबारसो लामाया क्लियार जाबाय हयथ' नों खोन्थाखानायब्ला नोंबाजै हगार हरनाय नङामोन दा लामाया क्लियार बेबो मोनसे नंगौ नामा आगै औ ब्रा बाजै हादाखौ बेबायदि हगारबाय थानोसै उनाव बारा जालांबा हमथानो हागोनसै नों जेबो नङाहाय आगै गाव गदाय लाब्लाबो हा सोरथो जानांगौ बे एफा बुरजा सम्पथिखौ मा बुंनाय जाखोब्रा बेलाय येस दासो जादों गावनि फिसाखौनो हगार साननानैसो होबाय माथो बाजैया जालालै हा माखौ सानहाबाय थाखो नों आगै जेबो नङा बाजै आं थांसै नामाथाय बाजै र' आगै थाथ' हामानो दानो थांनांगौ जाखो साहा लोंलांदो
अ नांथ'ला नामाथाय बाजै आंहा मोनसे गोनां खामानि दंथारो दासो बोरैबा गोसोआव फैदों आं ए नंगौ नामा दे होमबालाय बिदिनो सम फैहो होलां दे जागोन दे बाजै फाग्लासो आइडिया टारगेट प्रजेक्ट लाजेननानै फ्लपसो जाबाय नामालै मा खालामबावनांगौ दानालाय मा खालामनो एसे साननांसिगोन नङाबालाय बोरै जानो बिदिंलाय औलै माइरिबो मोनसेबो फुल जायाखै दाबोनो एसे थाब माबा मोनसे खालायनांसिगोन आदा रनजितनो खोन्थानांसिगोन सनालियाबा मा बुंगोनथाय औ हेल' आदा औ सनालि गाबोन फुंनिफ्राय लाफिनसै होननानै जों दहाय जिरायनानै ज' रायलायदोंमोन ए ओमफ्राय बाजैया नांलायफैबावबालाय ए जेबो नङा बाजैया आदाजों मोजाङै रायलायखाबायनो फिफा नै थांबाय फैद' थांबाय थांलाय लांबाय मालाय आंबो मालाबा नोंसिनि शुटिंखौ नायफांगौमोनहाय फिफा आंखौबो लांफादो बाल थोद जाम्बि जादों नों जाम्बि जादों हा नों थांफाबा आं बोरै एक्टिं खालामनो हानांगौ जाखो जाम्बिलाय देहाय दे थांफाया आङो गोजाननिफ्रायसो नाहरगोन दा आंलाय माबायदि खालामो बेखौल'सो नायगोन दा आंलाय रब्रा आंनि भिडिअफ्रा मोननैसो ओंखारग्रोथों ना लांफागोन आं नोंखौ उनाव फिफा आंबो खालामनायगौहाय शुटिंखौ जाया होमबा हाब माखौ मोजां नुहुरग्रोब्रा नोंलाय अब्लाबो दे नों जुदि ओंखारनो गोसोब्ला खनसे ओंखार नायबानो जाबाय दे बाल फिफा आंबो खनसे नायनायनि जागोन नाथाय नों आंनो मोनसे खोथा होनांगोन मा खोथा खोथाया बेनो नों आंखौ सन्देह खालामनो मोननाय नङा अब्लासो जागोन देहाय दे आंलाय नोंखौलाय मा बुंदोंसै होमबाथ' बाजैनोबो रल होनांसिगोनलै आया सोर सोर दं नोंसोरलाय जों सानैल' दङ आदा रनजित गैया ए दे आदा होमबा गाबोन खबर हरदो औ दे जागोन थांसै आजिखालिलाय थाखा गोनांफोरा बिदिनोखासै दा दानि बोथोरनिहाय नै पुर्निमा नायफैद' दानि बोथोरनि बोरो आइ नंमारगौसोहाय आजिखालि थाखानायफोरखौनो जेबो फोथायजालाहाय ना नंथारगौहाय भाइरेलसो जाबाय खोमाहाय बे बाजैया गावनि न'खरा मा जालांदों बेखौ जेबो मिथिया बे जेब्ला गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जागोन अब्लासो मैदेर बुरि बायदि गाबग्लाबायगोन बे आंनि बुंनाया नंखायब्ला आंनि रनेन नामखौनो दानना होथों बे हाब आदा रनेन सोरखौबा दाननो होनलाबायखोब्रांलाय बिदि जानला मोनला दानजायो नालै होद ओइ मा होनदोंलै नों मा होनदों सोरखौ दाननो होनदों आंलाय बाथ्राखौ खोनाजोबदों नोङो आं बुंनायखौ है खोनाजोबाखैबाबो सोरखौबा दाननो होनथारदोंलै नों ए मा खर' गाज्रि मानसिलै बियो आं माला सोरखौ दाननो होननानै बुङा आंखौसो दानथों होननानै बुंदों दा आंलाय थाद होद दे खोथा बाथ्रा मिथिजोबा खर' गुदुं खालामसो फैबावदों बे गामियाव जि मा जालांनो हमदों बेखौ मिथियो नोंसोरो
नै मा भिडिअ जाखो बेलाय कन्टेन्टखौनो नागिरबाबो मोनला नामा बिसोरो मोनफ्रोमबो बिथिङाव खालि थिखादारफोरखौल' बखिनाय कन्ट्राक्टरफोरखौल' आखल गाज्रि होनानै दिन्थिनाय थोद मानसिफ्राबो मानसिसोलै माबा गिदिर फिसा प्रग्रामफोरल' जादो थिखादार कन्ट्रेक्टारफोर नङाब्लानो जेबो जाया दंनायाबो दंथारो नालाय हानग्राफ्राबो नुखायोना बेलाय भिडिअसो दा न' दै गुसु लोंबा है लोङा आङो ए बे भिडिअ बानायनायखायसो दाय जाबाय आखल आखुखौ फोसावना होनायखाय है दे जाबाय नोंनाबो कन्ट्राक्टरफोरनि खोथा रायलायबाथाय गावनि फिसायखौल' नुहुरो नामा नोंनाबो जाम्बि बाखनाय जानाय खामानि मावब्लाबो हजम जाखाया नोंसोर हिनजावफोरजों बबाव मोदोमाव नांहाबलायदों नङाहाय बेखौनो नोंहा मोदोमाव नांलायबाय आंहालाय भिडिअ बानायनायखौसो बुंदों दा नोंसोरखौल' बानायो नामा बे मिनिस्टार अफिसारफोरखौबोथ' गाज्रि आखुनि बानायोना बिसोरबो होमबालाय बे भिडिअ बानायग्राफोरखौ रायजोबसिगौमोन थेवबोलै बाराद्राय जाथारबाय बिसनिया ससियेल मिडियाफोरावबो खालि थिखादारफोरखौल' गाज्रि बुङो बिसोरो दे जाबाय दे जाम्बालाय माखौ बुंबाय थाखो नोंलाय दा मिन्थिबासो सोरखौ रायदों होननानै सानगोन दा नोङो माने ए आदुवाया बे थिखादार ना मा आइफन होनलायनाय भिडिअखौ सोरखौ बानायहोदों नुदों नोंलाय सोर बेलाय ओइ बिमा खिन्थालाय मोनथिमाराखै नोङो नोंसालासो दा मा हा माथो नंखो मालाय गावनो लिरो खाथिनि मानसिफोरखौ सायख'लायनानै बानायदों मालाय हाब आंनो मानो खिन्थायाखै फालाय मानसिफ्रा मिथिब्ला आंखौ मा होननांगौ गावनि बिफाखौनो फिल्म बानायदों होना बे हा मानो होननांगौ हा भिडिअआवलाय कारेक्टार थाखायोना दे नोंजोंलाय बहाथो हानो फिसाफोरजोंसो लोगो जाहैखायो दे सिरि थादो दा सोरबाफोर खोनागोन एकदम सयथिबो नंथारगौलै बेसोरबायदि मानसिनि थाखायनो साला जों सिंगोलफ्रा सातसो बे हिनजाव मोनला सनालि हागौथ' नोंबो डेन्जार लिक्सिङा फुलमोन आं एत्सर बिसोरबायदि बानायग्राखौ ओइ सनालि औ आदा होद पारफेक्ट खालि नोंना एक्टिङा हिटारथ' थेंक इउ हाय आदा आं दाख्लै जा गिनायसो मोनदोंमोन शुटिं खालामनायाव औ आदा रनजितनि हिनजावा दा बाजैया औ आदा बयबो गिजोब्बायसोमोन है जेबो नङा बेफोरो उनफ्रावल' नोंबो बेबायदि दाजालै नङाबा लिस्टआव थागोन नोंबो दे थांदो आं बिदि जायाहाय आदा जायासो होनदों बियो नुनायावनो सिनायखायो भाइरेल जाबा सालाखौ आं लागोनलै फेमास जाफानायनि